बे बोखालाय। जों दा नै माबायाव मा गामि होनोमोनलाय नोंसिनिया? थास'बारियाव जों आब'मोननाव दंफैयो। जों दा नैबे सेन्देल बानायग्रा मेसिन नायनो नागिरदों आब'मोननाव। दा नोंथांमोना नायदो, नै सेन्देल बानायग्रा मेसिना नैबेनो मा रोखोम जायो। नोंथांमोना नुफेराखैबा नायदो, नायदो नैबे सेन्देल हानायफ्रा बेनो। नैबे दाइस माबानाया नैबे माबा बानायग्रा फिनिसिं बानायग्रा नैबे गिदिङो बे फिनिसिं सिम्पोल बानायग्रा आरो। फिथाखौबो न'आव बानायोना? फिथाफोरखौ अफाय बानायो? बे खालि दाइसल' हाग्रा आरो ना? नैबे बानायखांनाय सेन्देला र' आं ब्लगसो बानायनो नागिरदों। नै सेन्देला नैबे बानायजोबनाय। बे लेडिसफोरनिबो दंना? बे लेडिसनि नैबे जेन्ट्सनि हाइ कुवालिटि आखाइजों बानायनाय पियर। बेहाय खुनु माबा गैया, कम्पानि थम्पानि गैया, डुप्लिकेट गैया। नायदो नैफोर गासिबो आखाइजों बानायजोबनाय। नैबे फिथा बे फिथा सोग्रा मेसिन नैबे बे माबाजों थुफ्लुङो ना आब'? नैबेजों बे थुफ्लुंग्रा, बे थुफ्लुंग्रा नायदो। बे सेन्देलनि दाइस मा रोखोम बानायो जेनेबा फार्स्ट नाम्बार हानाय। बे खय नाम्बारनिथाय? 7 नाम्बार ना? 7 नाम्बार, 7 नाम्बार बे 8 नाम्बार, 8 नाम्बार हा खय नाम्बारसिम दं? ओमफ्राय बे 10 नाम्बार, 10 नाम्बार नैबेलाय बेबो 10 बर' साइज सथ' साइज ना 10आबो हानजोबनो हाया मेरलाथार नै बस्थासे। बे बेसेबां मोनथाय? 9 नाम्बार बे दङ, मेरला दं, हानजोबनो हाला देखायला माखासेखौ। फिथाया अनेक रोखोम दंना। फिथा नै फिथाखौबो न'आवनो बानायोना आब'? फिथाखौबो बेयावनो बानायो आब'? फिथाखौबो न'आव बानायोना? फिथाया बिहरनांगौसो ना? माने नैबे प्लास्टिक माबा सोग्रा फिथाखौ बिहरो, ओमफ्राय बे दाइसखौ माबाखौल' बानायो आरो, बारा मडेलिं बानायनो हाया। बरिया खानाय फिथा सोग्रा मायाना नानि ना नोंसिनि ना सेन्देल माबायानो नानि ना मेसिना? होनदो हाय होनहरलाय, हाय होनलाय, हाय होनहरदो दे, जोंनाव सेन्देल लांफै होनहरलाय दे, होनहरदो नानि, होनदो होना दे दे रायलायदो। सेन्देल लांफै, सेन्देल ना सेन्देल' दे। होमबा गाइसमोन दोनदो, ने माबा होनसै दोननाय जाबाय, उनाव खिथाबावगोन मारै बानायो बानायनायखौ। दिनै बेसिमाव।